दिया जाता है, किसी को गर्दन काट दिया जाता है, किसी को हाथ काट दिया जाता है। और कोई लोगोफोर खावब्ला नुजाफैलायबाय नै दानो नोंथांमोना बयबो खोनाखाबायबो जानो हागौ जा तामिलनाडुआवहाय जा जाथाय जागासिनो दा जायफोरानोखि माने गावसिनि तामिल रावजों रायज्लायनो रोङा जायफ्रानोखि गुबुन राव बा हिन्दीफोर रायज्लायोना बेफोर साफ्रोमखौबो माने खोनानो मोनो भिडिअफोराव दा नुनो मोनगासिनो बुदों सोरखौबा दानदों सोरखौबा गोरनायाव हादों होननानै खोनानो मोनदों आरोना दा जायफ्रानोखि तामिलनाडुआव दंहैयो नोंथांमोनसिम सांग्राङै जानानै थागोन नोंथांमोना आरो लोगोसे जायफोरनि न'खरनिफ्राय तामिलनाडुआवहाय दंहैयो नोंथांमोना एसे सांग्रां जानानै खबरफोर लाज्लायदो आरो सेफटियै रैखाथियै फैफिननो बा लाबोफिननो नाजादो मानसिफोरखौ नोंथांमोना गुबुन जायगायाव सोलायना थानो नाजादो एसे सांग्रां जानानै नोंथांमोननिसिम खावलायखानाय थाबाय आरो बयबो शेयार खालामनो हागोन भिडिअफोरखौ जाहाथे बयबो मोनथि मोनो बुजि मोनो जेन मा जादों जाथाया मा जाहोनाव बेफोरबायदि जादों बयबो मिथिनो हानाय बायदि थ' नोंथांमोन बयनिसिमबो खावलायनाय थाबाय नोंथांमोना सांग्राङै थागोन बोरैहाय हिन्दीआवलाफ्रा बोरैहाय मा बुंगासिनो बिहारनिफ्रायबो नोंथांमोना ससे नायनो हागोन क्लिप दङ दा बिदिबा नायलांबानो जाबाय। तमिलनाडु में हूँ और तमिलनाडु का एक अभी बहुत दुख का बात है जो हिंदी वाले भाइयों को किसी को गोर काट दिया जाता है, किसी को गर्दन काट दिया जाता है, किसी को हाथ काट दिया जाता है। और कोई सरकार हमारे बिहार सरकार कोई सुनवाई नहीं ले रहे हैं हम लोग के लिए। हम लोग साउथ इंडिया में आए हैं कमाने के लिए और मान लीजिए हम लोग के साथ यहाँ पर गलत हो रहा है इसका जिम्मेवार लोगोफोर नोंथांमोना बयबो नुबाय जानांगौ भिडिअआवहाय मादि बुंदों दा बयबो जों बर' मिथिहोलायदो सोरबाफोर सिनाय मोननायफोर दंहैयोब्ला तामिलनाडुआव न'खरनिफोर दंहैयोब्ला मिथिहोलायबानो जाबाय आरोना गावजों गाव रैखाथि मोननाय बायदि थ' नोंथांमोना भिडिअफोरखौ शेयार खालामनो हागोन बयबो मिथिजोबनो मोननाय बायदि बिदिनो आरो बे शेयार खालामनायनि गेजेरजों जाहाथे जों सोरबाफोर बासायजानायखौ मोननो हायो बेबायदि खैफोदनि समाव थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबसक्राइब आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामनानै होगोन जाहाथे जों बयबो मिथियो थ' बिदिबा एसेनोसै दिनैनि भिडिअ बाय।